borok jar family o 15 voter sing borok no palbak sakai Tipra Motha ni warriors yakai ba chini borok muna adong song kha kaham bai ke sing to no lam sogai nanai dal bidal party Yakar sini Hatio to phana hamda gai Bubagrani ero phainai Tipra Motha phainai ro no khabai khabai lam sogo Hatio to phana hamda gai thanchani mari ni bisingtoi gada Tipra len sanamna ni phainai ro no khabai khabai lam sogo Bubagra long live dal bidal party Yakar Tipra Motha phainai ro no jong kha ka hambai lam sogo Bubagra long live Bubagra long live Bubagra long live Bubagra जों दिनै Subalsinh पार्टी अफिस कताल खुलकाव जागा तिनियाव जागा 4 फेमिलिनि 15 भोटार्स बीजेपी Yakar इसनि बुबाग्रानि लाम काहमो हिन्ना बागि बरक फाइजाक जों बरनो खाबाय खबय लामसगो सुदु ओ जागा सिमिया जों सिमनाव तिनि ते कायसा जागा जनरल एरिया बो जों कायसिंगनो पाइ फाइद्रक आरो जयनिं प्रग्राम चलिका प्राय 77 भोटार्स जोंआरो 16 फेमिलिनि मांखा कामते हायते सालब्रुम न सिनि बुबाग्रानि बागै हिन्नानि बागै जों जरासिरिमि अंतों सिगताबो डेलिनो जयनिं प्रग्रामनि बागै साहलायजाक जों अरनो प्रमाण नंखा जे ताख्लाय जों कप्लाय इंजाक ओमफ्राय ताबुक जों सुदु बुबाग्रानि जे रिजाल्ट फाइनाय 2 तारिख मार्च तो आमनो सिनि जों नायसिंलाय दंलायो ओमफ्राय जों जत लुकुरक अमहायके बुबाग्रानि लगि फाइबानि बागै बरकनो पाइपलाय हामबाया बोसोराव कई बुट जिदवा नाय मा दङ सिम नाम जों खाना जुदि बुट गांगाय जों प्राय 6500 नि गोबां बुट बाय जों जिदिने आरो बुट तते 16 तारिख लेरखौ गतेबो जिनि डिफरेन्स मार्जिन बारनाय हामबाय बुबाग्रानो नगिरनाय बागै जों बेबा लुकुराव ताबु खारिवि सामु खाय दङ जराव जों सारा त्रिपुरानि टिप्रा सरकनो बानचेरिनानि कग्नवान सुगुयो जों अ सामु बुदां खायलाय दङ कारण 2023 नि जे जंवारि 16 तारिखआव ना थाङै दङ आबो लाइ थांनाय सालनि जे बुट रकमानि ताक्लायनि इलेक्शन एगेल जंवारि बाय लाइ थांनाय जंवारि आबो इलेक्शन जुदा तांगले जुदा हिनमानि ताक्लायनि जे बुट ताक्लायनि जे इलेक्शन हिके आबो सिनि दफा सिनि Tipra दफा अ हा कुसुम सिनि महाराजाराव राजत्व खाय अ हानो प्रोटेक्शन रिवी जों याफार क्लांमानि अ थाइनो जों प्रोटेक्ट थाइनानि रक्षा खालायनायनि सिनि आनिनि जतनिनो दायित्व आबनि बागै जों जत बेबाग Tipra सरक गोबांमा जानि राजनीतिक बरक फाइतो फानो तिनि बुबाग्रानि लगियो तांगि फाइगै जों अ हानो जेसेके फानो 2023 जों मोथांनार गनि दङ तांगि 2023 निफ्राय 2026 सालाव लोगो गणना एकेबारे जों डिलिमिटेशन दङ सारा भारतबर्षआव खालायजानाय जोंबो जेहेतु भारत बाय खबजाक जोंनि त्रिपुरा सिखन बानो जों अ जागाबो बरक गरायजानाय दाबो बर्तमानाव त्रिपुरा खावो कागजे पत्रे जोंनि फाइलाव जों 100 जनाव जोंनि बुकुंथाय बारा त्रिपुरासा हिनजानाय रक 30 जना दङ 100 जनाव ओमफ्राय सालब्रुम बांलादेशनि बरक जोंनि त्रिपुरा खावो कासावि दङ बाक्सा काटातार साका बेरातै बाक्सा कालबा तलातै बाक्सा ट्रेन बाय फाइ दङ दाबुखाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट खालायै आबोथ बेआइनि बाबै फाइ दङ ताका आइनि बाबै तुना बागैसे व्यवस्था खालाय दङ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नामै भारत सरकार बीजेपी सरकार बांलादेशनि बरक तुबुबो इसिगारतेबो सुबुंनानि बागै सेस्ता खालाय दङ ओंखाय आजराव 2026 आव जेफ्रु बरक गले जागोन आजराव सिनि अबस्था बाहायनाय जों अ हानि बुसांगै अ हानि नखंगै आजराव सिनि अबस्था बाहायनाय आबसं ताबु गिसिमिनो अनुमान खायहरि मानै दङ कारण ताबुसे जों कुनो बिचार मायाव दङ 100 जनाव 30 जना दङैबोसे जों कुनो जागा बिचार मायाव दङके
जों 2026 सालाव जे पुरो लोक गणनांगानो आजराव जोंनि अबस्था बाहाय नुगिनो आबो जों अनुमान खालामखा जों आफोरो 100 जनाव 20 जनाव थांसोगैयानो ओंखाय आमु हायखायै जों 100 जनाव अजफोर 20 जना सगैयानो साख्रि बाख्रि मानथाय सकाय मानथानि कलेज फरायथानि कलेज जेफोर कैटेगरी वाइज एसटी कैटेगरी एससी कैटेगरी थायानो आजराव जों तेबो बुइनिसलाय उक्लाय थांनाय आबुनि बागै जोंनि बुबाग्रा बवान सुका बो निजि साक सेक्रिफाइस खालायो बो तिनि आराम खाय तंनानि जराव बो तिनि कायजालियावै नखं खायावै जोंनि तिप्रा साना मोथां सिग्रानाखौ नि बजे समय तांनि खरजा अजराव जोंबो बुबाग्रानो सुबासु खालायनि बान्ता आरो सुदु बुबाग्रा न सुबासुया अब सारा त्रिपुरानि जत तिप्रा सारमो न सुबासु खालायो जों हायनि बागै फायदि जोंनि सिमना कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव जे तंबाय माने जे गामि रक जों मटामटी बेराय बेखा नगो नगो बुबाग्रा गामि बुबाग्रा ते जतनि खावनो बुबाग्रा अकबर सावै जों जत गामियाव थांनानै जायतकाते जतनि नगल जों बुबाग्रानि फटरक थेलायके ओंगे ताबु बुसिगाङाव ते 10-11 दिन तंखौ जोंनि चंबारि जों 16 तारिखआव जत जोंनि वारियर्स रक फुङाय श्री जारा सिक्लारक दाक्रि बुथ रिनानै नांगौ बुथ सारिगो रिवानो जों सिगां बुइनो रिदि सिग्रानाखौ आवान सुमुं आ मेन्टेलिटी तातरेदि जोंनि जे सिक्लारावनो कयनाय जारा जों तिनि मिटिंआव सालायखाया जे जों प्रटेक्टि बुथ वाइज 100 जनाखाय जों भलन्टियार्स खालामनाय आ 100 जना भलन्टियार्स रक फुङाय श्री बेबाग बुथ रिवै निजिनि सामु पाइतरनानै नांनाय कारण जों लाइ थांनाय सानरगनि एक्सपीरियंस साइमानो जे बाक्सा बुथ रिनाहिन तंफानो बुइनो नाहै रेकाते हिंखाय बनि जिनिसे समय मायारक मुइ थाङो हिंखाय सिनि कायसा बुथ बेलेखेनो नांमानि बेलेखेनो मूल्यवान आबुनि बागै जों जतनो फुं आइखेनो सिगां फैला जारा वारियर्स रक जारा सिक्लार तंनाय रक सिनि जवान रक जों सिक्ला बोलते कायजा खांखेनो बुरा आमाहिया सिक्ला माने प्राय सिनि 20 থেকে 45 বছরनि बिसि उमरबो जों प्राय सिक्लानो होनो माने इभेन ताबो 50 বছর पासे बाक्सा सिक्ला हाय मुइ दं ओंखाय बाक्सा बयस कम्फानो बयसखौ हाय रगंबो मुइ थाङो ओंखाय आबुनो जों जारा पार्टी बाय इनभल्व दंनाय जारा पार्टी सामुखायनाय ते जोंनि ब्लक लेभेलनि जे एक्जिक्युटिभ बडि रक वाइटिएफ नि जे सेंग्रानो फुङोनो जों जत बुथ रिवै पाइ जों बुइनो रिनाय निजेरियावै बुइनो रिनानै बागै गामि रावबो थांनाय निया हाबुनि बागै जतनो कयनाले मुसुङो दाक्रि बुथ रिवै पाइ जों गुबुन जाग्राबो सुबानो नंखाय सुबालायनाय ओंखाय कक्ट आसे थगैला खुरै जोंनि एमडिसि साइड बसे गुबुन जाग्रा प्रग्राम दंखो जतनो तिनि जे अर पार्टी अफिस तांमानि बागै जे पार्टी अफिस तांनाय सामुखायनाय टिं रिनाय रिनाय रकनो बेलायखेनो हामबाय याखारै आनि कक सामा अरन पाइ सिनाय बुबाग्रा आइ ब्लक थं सिनि तिप्रा सादो फाफियो